So guys, hospital ko nahi माबायदि आं दा एसे सुरक्षा ब्लक खालामसै आरोखि दिनै. Hello, what's up guys? Hospitalaव दङ आं दा ओंखायनो ब्लग बानायनो मोनाखै आरोखि. Guys, next ब्लगखौ नुनो मोनगोन आं हस्पिटालाव दंखाय भिडिअखौ बानायनो मोनाखै. So actually साननै सानथामनि उनावसो नुनो मोनगोन आरोखि ब्लगखौ guys. एडिट खालामनो टाइमानो मोना. Oh my god, बिराद एनार्जि गैला आंनो. पेसेन्टनिफ्राय आंनो गाज्रिसिन जाबाय आरोखि. दा बया माइकबो गैया, दा भइसखौबो मोजां खोनानाय नङा आरोखि. स' लोगोफोर बिराद मेंनाय मोनबाय आरोखि. स' नेक्स्ट ब्लगखौ नायनो थाखाय खर' सानो नाङा, अलरेडि दंखायो. ओमफ्राय आं हस्पिटालाव दंखायो, एडिट खालामनो टाइम मोनाखै आरोखि. स' गाइस नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन आरोखि. बिराद गाज्रि आं दा. किस्मत खराब है मेरा भाई. बाद में देखेगा ब्लॉग. Oh my god. थांलाय फैलाय मेङो बिरादनो. दा जोंना पेसेन्टआ बोरै दङ? Straight guys. Oh my god. तो guys जों दा मेडिसिन लायनोसै फार्मासियाव. फार्मासिस्ट एडखा आरोखि बेयावनो. गोख्रै सफर करो गाइस, देखने को मिलेगा ना. Actually guys, medicine लानायाव बिराद टाइम नांगौ दा. ओमफ्राय दा मानथि लाइनाव दसे जिरायथ'नोसै. लाइनाव कर'ना भाइरास गाइस. So actually guys, medicine स्ट'रनिफ्राय दा मेडिसिन लाखांबाय आरोखि. दा थांनोसै. माय गड माबायदि लांदां लांदां दा मोनाबायना गाइस. लोगोफोर गोजौआव थांनोसै. दा गाइस थांगोन आरोखि गोजौआव दा थांसै. Oh my god guys, बिराद हस्पिटालावबा मा अबस्था जायो मानसिया गाइस. Oh my god. दा सफैबाय गाइस. दसे जिरायनोसै.
a drug that I quit. No doctor could help when I'm lost. Know my list. Love is a drug that I quit. No doctor could help when I'm lost. Know my list. Love is a drug that I quit. No doctor could help when I'm lost. Know my list. Love is a drug that I quit. No doctor could help when I'm lost.